बैसोरो जायबा नागिरगासिनो एसटी डिमान्ड माने एसटी स्टेटास नागिरगासिनो बिसोरो जुदि एसटी मोनोब्लाथाय माबोरै मोनगोन आरो जों जुदि एसटी डिमान्ड खालामनायनि एगेन्स्ट माने दा अपोज खालामदोंना अब्ला माने बिसोरो एसटी मोनगोन ना मोना আজি যে এসটি হ'ব বিচাৰিছে মই হলেতো মই আহোম হলেতো এসটি হ'ব দিলে মই সুইচাইড কৰি দিলো হাতে लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों दिनै जों रायज्लायगोन एसटी डिमान्ड खालामनायनि सायाव दा बे एसटी डिमान्ड खालामनायनि बेरेखाय माने अपोज खालामगासिनो मैयानिफ्राय नोंथांमोना गोबां निउस नुखाबाय जानांगौ आरो दा जायबा सिक्स जनगोष्ठीया एसटी डिमान्ड खालामदोंना बिसोरो एसटी मोनगोन ना मोना आरो बिसोरो जुदि एसटी मोनोब्लाथाय माबोरै माने मा पलिसिजों बिसोरो मा प्रसेसजों बिसोरो एसटी मोनगोन आरो जुदि एसटी मोननायनि उनाव बोरैबा बायचान्स मोनोबा मा जागोन आरो बिसोरो मोनगोन ना मोना बेखौ माने आं नोंथांमोननो मोजाङै बुंनो हागोन दिनै एसे आंनि एक्सपिरियेन्सखौ आरो ओमफ्राय आं नोंथांमोननो बेनि गेजेराव मोनसे कागज देखायनि बे कागजआ जाहैबाय हा पाट्टानि जोंबो मोननाया बारा गोबाव जायाखै कार्बि आंलंआव दंना जोङो बारा गोबाव जायाखै जोंनाबो दा रिजार्भसो आरो जायगाया बेनिफ्राय दा जों दाखालि बावै मोनबाय हा पाट्टानि थाखाय नोंथांमोननो बेनिफ्राय आंनि एक्सपिरियेन्सखौ खोन्थागोन दा जोंनि एरियायाव माबायदि जागासिनो बेखौ खोन्थागोन आं नोंथांमोननो एसे आरो दा एसटी डिमान्ड खालामनायनि सायाव जायबा अपोज खालामदों बेनि सायावबो एसे रायज्लायगोन जों दा खोथाया जाहैबाय जोंनि लांहिननि सिङाव थानाय जायबा सेलाबर आनसलिक होननानै बुङो जोंनि एरियाखौ बिसोर गासैबो माने हा पाट्टा गैयामोन आगोलनिफ्रायनो माने गासैबो रिजार्भ गोजा आरो खिन्थु जोंनि लांहिन एरियायावनो दस्रा जायगाफोरा साफा पाट्टा गोजा जोंना गैयामोन आरो नोंथांमोननो बुंनानै होनि ओमफ्राय दाखालि बावै जोङो मास मोननै जाबाय बे कागजखौ मोननाया हा पाट्टानि कागजखौ मोननाया खिन्थु दाबो मोनसे खोथा जायबा जोंजों लोगोसे माने हा पाट्टाखौथ' नांथारगोन जोंनो जायबा नन ट्राइबेलफोराबो जों जायबा ट्राइबेल बिसोरो दाखालिबो कागज मोनबाय जायबा नन ट्राइबेल आदिबासिफोरबो दंमोन जोंनि खाथियावनो दंमोन बिसोरो माने मोनासै मानो होनना बुंबाथाय बिसोरो ट्राइबेल नङा दा नन ट्राइबेलफोरनोथ' माने हानि पाट्टा होखाया नोंथांमोनाथ' मिथिखायो खिन्थु बेनि गेजेरावनो माने गोबां मानसिफ्रानो दा जोंनि जायगायाव माने कार्बि आंलंआव दस्रा बाहेरनिफ्राय फै हाफोरखौ बाय लागासिनो बेनि सायावनो गोबां दावराव दावसिबो जादों दाखालि बावै माने एगेन्स्टआव आरो दाखालि बावै जायबा बुकुलिया होननाय जोंनिफ्राय 15 किल'मिटार गोजान बे जायगायाव माने माथावरि दंमोन बुकुलिया माथावरि होननानै बुङो आरो बेखौ बेयाव जेसेबांखिनि बाहेरनि मानसि दं माने नन ट्राइबेलफोरखौ गासैखौबो होखार हरजोबदों दाखालि बावै बेनि गेजेरावनो जों दा नैबे कागजखौ मोनदोंसो हय थेवब्लाबो माने दाबो कमप्लिटलि माने पाट्टा जायाखैनो जानो हागौ लासैनो जागोन बेफोराव माने आनसलिकनि मानसिफोरा खामानि मावगासिनो दं बेनिखायसो जुदि आनसलिकनि मानसिफोरा खामानि मावाबाथाय माने एबसुनि मानसिफोरा खामानि मावाबाथाय बेखौ जों मोननो हानाय नङामोन आरो जायबा आंनि आखायाव दं बेखौ गोबां खस्थ' जादों माने गोबां गोबाव लादों आगोलनिफ्रायनो गोबां डिमान्ड खालामदों लोगोसे जोङो कागजखौथ' मोनबाय थेवब्लाबो माने जों दा जायबा कारेन्ट माबा जाना दं मिनिस्टार जाना दं जायबा सरकार दानानै दं जोंनि जायगायाव आरो बे सरकारखौ खेबसे देरहाहोबावनांगोन जों अब्लासो माने आरो नेक्स्ट 5 बोसोरनि गेजेराव जाहैनो हानाय बायदि आरो थेवब्लाबो जों एसेबाबो माने माबाखौ मोनबाय आरो गावनि हानि पाट्टानि नोङो कागजफोरखौ मोनबाय माने जों दा राइट्स दंसै आरो बेयाव नाथाय गोबां दाखालि बावैनिफ्राय माने होखार जागासिनो जायबा जोंनि खाथियावनो होखार जादों आरो माने 1 बोसोरसो आगोलाव मोनसे जायगायावबो आरो माने बे न' बायदिसिना सिमफायनो गोनांमोन थेवब्लाबो माने बे जायगाखौ सिमफायदिया माने जोंनि बर' गैयामोन दस्रा जाति दंमोन आरो जायबा दस्रा जाति थाफैबाय थानायफोरखौ माने नन ट्राइबेलफोरखौथ' दा जेबो खालामाखै बेनिफ्राय आं नोंनाव मोनसे खोथा सोंनो गोसो जादों नों आंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायफैबाय थायो खिन्थु चेनेलखौ जे साबस्क्राइब खालामाखै जायबा नोंथाङा साबस्क्राइब खालामाखै नोंखौ बुंगासिनो आङो नों थाबैनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नों आंनि फैनो गोनां भिडिअखौ नुबाय थायो आरो नों साबस्क्राइब खालामा लाफानो नायफैबाय थायो खालि आं नुबायानो थायो माने गोबां मानसिफ्रानो साबस्क्राइब खालामाखै नालाय बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै जिखि जादोला दा गासैबो ट्राइबेलफोरानो माने ज' लोगो नांनानै अपोज खालामगासिनो जाहैबाय 6 जनगोष्ठीया माने एसटी नागिरगासिनो दंमोन ना बेनि सायाव स' दा एसटीखौ माबोरै मोनगोन जुदि बोरैबा बायचान्स एसटी मोनोब्लाथाय मा जागोन जोंनि गेजेराव माने दस्रा 6 जनगोष्ठीया जुदि एसटी मोनबाय बायबाथाय आरो मा जागोन उनाव आरो जुदि माने बैसोरो जायबा नागिरगासिनो एसटी डिमान्ड माने एसटी स्टेटास नागिरगासिनो बिसोरो जुदि एसटी मोनोब्लाथाय माबोरै मोनगोन
आरो जों जुदि एसटी डिमान्ड खालामनायनि एगेन्स्ट माने दा अपोज खालामदोंना अब्ला माने बिसोरो एसटी मोनगोन ना मोना बेनि सायाव नोंथांमोननो बुंनानै होदोनोसै फार्स्टआवनो बेखौ मिन्थिना लानाया मोजां दे एसटी नि सिङाव मा दंमारो मानि थाखाय बिसोरो माने एसटी जानो नागिरदों आं नोंथांमोननो बुंनानै होनि एसटी माने 6 शेड्यूल ट्राइब मोनसे कन्स्टिट्यूशनल कैटेगरी जायहा मोनो सरकारि साख्रियाव रिजर्वेशन 7.5% बेनि गेजेरावनो एसटी हिल आरो एसटी प्लेन दं गासैजों मिलायनानै माने मोननैजों मिलायनानै 15% रिजर्वेशन मोनो आरो साख्रियाव लोगोसे आं नोंथांमोननो बुंनानै होनि जायबा कलेज एडमिशनाव स्पेशल क्वाटा पलिटिकल रिजर्वेशनाव एमएलए एमपि सीट कालचारेल आरो हानि प्रोटेक्शन जायबा आं नोंथांमोननो नैबे हानि प्रोटेक्शन देखायगासिनो बेनो हानि प्रोटेक्शना खोथाया जाबाय दा 6 जनगोष्ठीया एसटी डिमान्ड खालामगासिनो बेनि गेजेरावनो बिसोरो जाबाय कोच राजबंसि ताई आहम मोराक मोटक चुटिया टिया ट्राइब आदिवासी दा एसटी स्टेटास होनायनि अधिकारा खालि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट भारत सरकारनि आखायावल' दं बेयो आर्टिकल 342 अफ इन्डियान कन्स्टिट्यूशननि गेजेरजों जायो दा एसटी स्टेटास मोननो थाखाय मोनबा प्रसेसखौ बिथांमोना पार खालामनो हानांगोन माने बेयाव पास जानांगोन आरो जायबा स्टेपफोरखौ आं नोंथांमोननो बुंलांनि फार्स्ट स्टेपआवनो जाहैबाय स्टेप 1 आवनो जाहैबाय जायबा दा 6 जनगोष्ठीनि मानसिफ्रा गावनि एसटी स्टेटास डिमान्डखौ स्टेट गभर्नमेन्टनो होयो एग्जाम्पल हिसाबै सीसीटीओए आसाम सरकारनो मेमोरेन्डम होबाय आरो बिसोरो 6 जनगोष्ठीफ्रा स्टेप 2 आव जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टआ बैसोर कम्युनिटिनि हिस्टोरी कल्चर लाइफस्टाइल आरो सोशल एन्ड इकोनॉमिक स्टेटास बैकवार्ड रिपोर्टनि स्टाडी खालामो बेनिफ्राय मोनसे रिकमेन्डेशन रिपोर्ट खालामना सेन्टारनिसिम दैथाय हरगोन बिसोरो बेनिफ्राय स्टेप 3 आव जाहैदों मिनिस्ट्री अफ ट्राइबल एफेयर निउ दिल्ली रिपोर्ट बैखौ चेक खालामो आरो आरजीआई एनसीएसटी निफ्राय एप्रुवेल लानाय जायो स्टेप 4 आ जाहैबाय गासैबो एप्रुवेल जाखांनायनि उनाव सरकारा मोनसे एमेन्डमेन्ट बिल बानायो जेरै कन्स्टिट्यूशन 6 शेड्यूल ट्राइब अर्डार एमेन्डमेन्ट बिल आरो बे बिलआ पार्लियामेन्ट लोकसभा राज्य सभायाव पास जानांगोन बेनिफ्राय नम्बर 5 माने स्टेप 5 आ जाहैबाय बिल पास जानायनि उनाव राष्ट्रपतिया बेयाव साइन खालामगोन अब्ला बेयो ल जानानै फैगोन बेनिफ्राय अफिसियेलि बै 6 जनगोष्ठीया माने एसटी लिस्टआव इनक्लुड जागोन दा एसटी खौ माबोरै मोननो हायो आं नोंथांमोननो खोथाखाबायानो किन्तु बेनि गेजेरावनो जायबा 6 जनगोष्ठीया एसटी नागिरगासिनो दंमोन ना बेनि एगेन्स्टआव जायबा आगोलनिफ्राय एसटी खा माने एसटी थाखानाय बिसोरो अपोज खालामगासिनो माने बेरेखा खालामगासिनो एसटी होनाङा बिसोरनो होननानै दा बेफोरबायदि बेरेखा खालामबाय थानायाव अपोज खालामबाय थानायाव बै जायबा 6 जनगोष्ठीया एसटी नागिरनानै फैदों बिसोर एसटी मोनगोन ना मोना जों दा अपोज खालामबाय थानाय समाव दा बेनि सायावनो नोंथांमोननो एसे बुंनानै होदोनोसै दा आसामनि जायबा थाखानाय एसटी ग्रुपआ जेरै बड' कार्बि टिवा डिमासा देउरि राभा ओपेनलि अपोज खालामगासिनो 6 ओबीसी एमओबीसी कम्युनिटिनि एसटी स्टेटास होनायनि एगेन्स्टआव बिसोरो बुंनाया जाबाय जुदि 6 जनगोष्ठीया जुदि एसटी जायोब्ला जोंनि रिजर्वेशन आरो राइट्सआ सेजागोन बेयो अपोजिशन पलिटिकल प्रेसार क्रिएट खालामगोन बिना बिसोरनि कनसेनसासनि सरकारनि थाखाय स्टेप लानाया रिस्की जागोन टेक्निकली एसटी स्टेटास होनाया खालि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दिल्ली डिसाइड खालामो स्टेट गभर्नमेन्टनि रिकमेन्डेशन आरो आरजीआई प्लस एनसीएसटी नि एप्रुवेला गोनांथि दाथ' थाखानाय एसटी ग्रुपआ अपोज खालामगासिनो बेनिखायनो स्टेट गभर्नमेन्टआ माने गावनि रिपर्टखौ एसे डिले खालामनो हागौ दा बेनि गेजेरावनो आरजीआईटी आरो एनसीएसटी बे मोननैबो बुंखांबाय गासैबो 6 जनगोष्ठीया दा जायबा एसटी क्राइटेरियायाव फिट जिराया होननानै अपोजिशननि प्रेसाराव आरो बे बडिया आरो स्ट्रिक्ट भेरिफिकेशन खालामगोन जायनि जाहोनाव एप्रुवेल मोननाया मुस्किल जानानै फैगोन जुदि बोरैबाफोर बे 6 जनगोष्ठीनो माने 6 जनगोष्ठीनो सरकारा एसटी स्टेटास होयोब्लाथाय जायबा थाखानाय एसटी ग्रुपनिफ्राय सापर्ट मोनालासिनो अब्ला बिटिसि कार्बि आंलं डिमा हासाव बेफोरनि गासैबो ट्राइबेलफोरा जोबोर गेदेर प्रटेस्ट खालामनो हागौ नोंथांमोनाथ' नुखाबायानो जानांगौ जोंनि एरियायाव दाखालि बावै माने दुसरा जातिफोरा बिहारिफोरा बेयाव जोंनि दुसरानिफ्राय फैयै फैयै हाफोरखौ माने फार्स्ट समाव बन्दक बायदिसिना लाबाय बेयावनो न' लुनानै थाबाय सोरबा सोरबा आरो जायगाबो होदों खामानि मावना जानो थाखाय ओमफ्राय सोरबा सोरबा आरो बिसोरनि हाफोरखौ बन्दक लायै लायैनो लास्टाव बायनानै लाबाय माने दुखिया मानसि
नों फैसा थाखा नांगौ हा फाननांगौ जायो समाव बेफोर हाफोरखौ माने गासैबो बायनानै लाजोब्बाय आरो खिन्थु बिसोरनाथ' माने पुरा लिगेल नङा इलिगेल हिसाबैनो बायना लादों बेनि थाखायनो दाखालिबावै एसे दावराव जादोंमोन जोंनि जायगायाव आरो बेल' नङा गोबां बिदिनो दाब दाब जायगायाव माने गासैबो बिदिनो गोजा आरो आउटनिफ्राय मानसि फैगोन जोंनि ट्राइबेलनि हाफोरखौ बिदिनो बायगासिनो बेनिखायनो गोबां माने दाखालिबावैनिफ्राय प्रटेस्ट सोलिगासिनो दंमोन जोंनि कार्बि आंलंआवबो लोगोसे आं नोंथांमोननो बुंनानै खाबाय जोंना माने गोबां डिस्ट्रय जालांजोबगोन आरो गासैबो पलिटिकेलनिफ्राय लानानै इडुकेसननिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै माने बिदिनो कालसारेलफोराबो जोंना माने दस्रा मानसिफोरा जुदि ट्राइबेल जानो नागिरबा जोंनि कालसारावबोथ' जों एसेबांखिनि जोंनि कालसारेलखौ माने जोङो एसेबांखिनि माबानानै हमथानानै लाखिगासिनो बेफोरबो लासै लासैनो डिस्ट्रय जालांजोबगोन हे लोगोफोर भिडिअआथ' जोब्बाय नोंथांमोना दासिमहालागै गोबां मानसिफ्रानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै बेनिखायनो नोंथांमोना दासिमहालागै सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्लाथाय दाहालागिबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना आंनि फैनो गोनां गोदान मोनसे भिडिअखौ थाबैनो नुबावो